मोनसे गोदान भिडिअ आरोना आं भिडिअखौ खालामनो गोसो जायाखैमोन नाथाय माने आंनि ससियेल मिडिया फोराव जेरै इउटिउबाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ रायनायखौ माने गोबां मानसिनि बखिनायखौ नुबाय थादों नालाय एसे गोसोआव आंनावबो साननाय फैदों आरोना माने बिटिआरनि चिफ सार प्रमद बर'आ बिटिआराव सरकार जानायनिफ्राय मा जेबो उन्नति बा जेबो मावफुंनो हानाय बादि मोनाखैमोन मानसिफ्रा आरोना रायजोफ्रा ओमफ्राय मा जाहोननि थाखाय बखिबाय थायो बेनि फारसेबो सिन्था खालामनांगौ जायो नालाय रायजो राजाफोरखौ मा प्रमद सारआ माने माबा मोनसे मोजां लामाजों माने उन्नति खालामनानै होनो हायाखै नामा रायजो राजाफ्रा मा आनसेटिसफाइ जादों नामा प्रमद बर' सार बिटिआरखौ दैदेननाय चिफ जानायनिफ्राय बिथांनि बिटिआर सरकार जानायाथ' बारा गोबाव जायाखै होनबा 4 बोसोरल' जादों आं आसा खालामो आरोना प्रमद बर' सारआ जोंनि बिटिआर थानाय जेसेबां खामानि गैयै लेखा फरायनो हायै बेखार जानानै थानाय आरो माखासे सेंग्रा लाइमोनफोर जेरै फरायफुबाय थानायखौ फरायनो हाफुङै बेफोरबायदि मानसिफोरनो रां माबोरै खामायनानै होनो हागोन बा माबोरै खामायनानै जानो हागोन बेफोरनि फारसे माबा मोनसे सिन्था धारना लानानै माबा मोनसे खामानि माबोरैहाय माने बिसोरखौ समस्यानिफ्राय मोजाङाव लाबोनो हायो बेनि फारसे माने मोजां लामा लायोब्ला मोजां जागौ आरोना मानो होनब्ला बुंनायजोंल'थ' जाया खामानिखौबो मावनानै देखायथारनांगौ जायो जेरै जोंनावथ' गोबां नुबाय जोंनि बर'फ्रा माने बांसिनानो गामि सिङाव थायो आरो बाहेरा टाउन बायदिसिनाफ्राव माने बिजनेस मावनानै जानो लाजिनाय मोनो आरो नाथाय बोथोरा बेबायदि थिनला जोंनि बर' हारिफ्रा माने जौगानांगौब्ला जेरैखि जाया लाजिनायखौ गारनानै माबोरै फैसाफोरखौ फैनो हायो माबोरै न'खरखौ फोथांनो हायो मा खामानि मावब्ला मा उन्नति खालामनो हागोन बबे बिजनेसफोरखौ मावब्ला बेफोरनि फारसे सिन्था खालामनांगोन आरोना खालि बखिबाय थानाय आरो सरकाराबो जेबो नायालासे हारिखौ माने माबोरैबा जौगालांनो हागोन बेनि फारसे सिन्था खालामनांगौ आरो हारि जौगानायाथ' खुगा बुंनायजोंल' जाया माबा मोनसे सरकारनिफ्राय राहा लानांगोन आरोना माबा मोनसे मावनानै जानो थाखाय बा माबा मोनसे रायजोफोरनो होनायनि गेजेरजोंसो रांखान्थिखौ माबोरै माने रायजो राजाफ्रा माबोरै माने खामायनानै जानो बेफोरनि सुबिदाखौ खालामना होनांगौ आरो प्रमद साराबो सिगाङाव गोबां भाषणाव होनाय दङ जे रायजो राजाफोरखौ गाव सरकार जायोब्ला माने गाव माबा मोनसे बेबस्था खालामनानै होगोन नाथाय मानसिफ्रा माथो गोबां मानसिफ्रानो सानो आरोना बुंबाय थानायखौ जों नुयो माने बेफोर खामानिखौ एफा एफा मावलांदो साराबो जाहाथे उनफ्राव नोंथाङा बयजोंबो मोजाङै बाख्नायजायो बयबो मोजां होननानै सानो आरोना बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों जाहाथे जोंनि बिटिआरनि चिफ मानगिरि प्रमद बर' सारआ गासिबो बर' हारिखौ ज' खालामनानै बिसोरनि माबा मोनसे थांनानै थानाय माबा मोनसे रायजो राजाफोरखौ माबोरैबा आय उन्नति खालामनानै लानो हागोन बेफोरनि माबा मोनसे बेबस्था माबा मोनसे स्किमफोर आरोना फैनो हायोब्ला मोजां जायो मानो होनब्ला माखासे नोंनि सारनि बुंनाय स्पिचफोरखौ सिगां समाव आरोना इलेक्सननि सिगां जे समाव नोङो बिथाङा बिटिआरनि चिफ जायाखैमोन बेवहाय गोबां मानसिफ्रा बेखौ रिकेप माने भिडिअ क्लिप्स लागायदेरनानै गोबां भिडिअ बानायो नाथाय नोंथाङाबो बेखौ गोसोखांनानै एसे रायजो राजाफोरनि फारसे रांखान्थि जौगानायनि माबा मोनसे सुबिदा खालामनानै लासैनो होलाङो जाहाथे नोंथांखौबो रावबो बर' हारिनि मानसिफ्रा आरोना बखिनो हायैफोरबायदि मानो होनब्ला खौसेयै थालायनानै खौसेयै उन्नति खालामलाङाबा हारिखौ जौगाहोनांगौआ जोबोद गोब्राब जायोना आसोल रांखान्थि गैयिनि थाखायनो मानसिया माने बखिनांगौ जायो सोरबा सोरबा बुंनांगौ जायोना जाहाथे बै बुंग्रायाबो गावनि फारसे जाहाथे नोजोर गोलैयो बेफोरबायदिनि थाखायनो मानसिफ्रा बुङो आरो नोंथाङा जाहाथे बिटिआरनि चिफ जाबाय आरो उनफ्राव जाहाथे सासे मानसियानो अरायसमथ' सियाराव
जिरायनानै थाबाय थानो हाया मोना। बे रायजो राजाफोरनि अननायनि सायावसो सोनारो। बेनि थाखायनो नोंथाङाबो रायजो राजाफोरखौ माने अननाय बायदि खामानि मावलाङोब्ला रायजो राजाफ्रा साफ्रोमबो बर' हारिफ्रा मोजां मोनगोन आरो साराथ' दा आं बुंनो थाङोब्ला 4 बोसोरल' जादों। बिथाङा जेबो मावदांनो हायाखै बुंब्लाबो बेवहाय गोरोन्थि जागोन। बिथाङा मावलांगोन जों बयबो आसा खालामो आरो उननि समफ्राव जायखि सरकारानो फैया मानो माने थांनानै थानाय समाव मोजां खामानि मावलाङोब्ला नाम थायो आरोना। मानसिनि जिउफ्राथ' बिदिनोसै बयबो मिथिखागौ। रावबो पारमानेन्टलि बे संसाराव थाबाय थानायनि मोन्थाय गैया। जे लिरना हरनाय समसिमल' माने थायो नालाय। बेखायनो जा हायो एसेबां माने गावनि मानसिफोरखौ साननांगौ, मदद होनांगौ आरो सरकारनिफ्राय रायजो राजाफोरनो माबा मोनसे थांनानै थानायनि बबेबा बेब'स्थाफोरखौ लानांगौ आरोना। आं बेखौनो सानो। आङो माने बारा गोबाव बुंला। मानसिफोरा माने गोबां प्रमद बर' सारखौ सावरायबाय थायो, बुंबाय थायो नालाय माने आंबो एसे बेखौनो सिन्था खालामदों आरोना। माने लामा सामाफ्रावबो मानसिफ्रा होनायखौ रायलायोना प्रमद बर' सारा जेबो मावनानै होनो हायाखै मायाखै। जों बर'फ्रा माथो खामानिफ्रानो गोमाजोबलांबाय बे सरकार फैनाय लोगो लोगो बेबायदि होनो मानसिफ्रा। खिन्थु जोङो सिरि थायो आरोना। जोङोबोथ' जायगाफ्राव बेरायो, खोनासंनानै थायो माथो होनो। माने बिथाङा 4 बोसोरल' जादों। लासै लासैनो माबा मोनसे बेब'स्था लालांगोन बेफोरबायदि गोसोआव साननाय फैयो आरोना। उननि समफ्राव जाहाथे बिथाङाबो मोजाङै माने हारिखौ मोजाङै दैदेनलाङो। फरायनाय दाथ' सारा गोबां माने स्कुल कलेजफोरखौ मावफुंदों, साख्रि होफुंदों होननायखौ जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो नुनो मोनबाय, मिथिनो मोनबाय। आरो बेनि अनगायैबो जायफ्रा खामानि गैयै, नङा होमबा, खामानि गैयै मानसिफोरखौबो बेब'स्था होबानो जाबाय आरो। उननि समाव दानिफ्रायनो एसे माबा मोनसे खामानि मावनानै रायजोफोरनि फारसे सुबिदाफोरखौ होलांबानो जाबाय लासै लासैनो, जाहाथे मावनानै जालांनो हायो। बेनि थाखायनो गोबां मानसिफ्रा बखिलाबाय थानाय, बुंलाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जाहाथे साराबो जोंनि माखासे मानसि खामानि गैयै जायफोरा आरोना, रेहाय गैथारै जायफोरा माने दुखु जारलाजों सहायनानै थानाय गोबां मानसिफोर दं आरोना। खुगाय गेवा नाथाय बिखाया गावो बेबायदि बुंनाय बायदि दङ। माने सारमोना दा पावाराव थानाय हिसाबै जोंनि हारिफोरखौ खामानि गैयैफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय माबा मोनसे नङाबा मोनसे राहा लाथारनांगौ। जेरैखि जाया आरोना। सरकाराथ' रायजो राजाफोरनि अननायनि सायावसो सोनारो। जायखिजाया माबा मोनसे 10-15 जन लिडार थानानै जे खामानि मावलाङोब्ला आरोना, 10-15 जन 20 जन 30 जन लिडारजोंथ' जेबो जानो हाया। रायजो राजाफोरनि अननायनि सायावसो सोनारो। बेनि थाखायनो लिडारखौ जोङो रावखौबो गाज्रि होना। गासिबो बर'नि दैदेनगिरिफ्रा माने सानजोबनांगौ, गियानि जानांगौ आरो गावजों गाव माने बुलाय सोलाय जालायनाङा, नांलायनो नाङा, बांद्राय गाज्रि रावखौ बाहायनो नाङा। बुंनांगौ जे मटिभेसन होनायफोरबायदि जानांगौ आरोना। जाहाथे जोंनि साफ्रोमबो जोंनि बिटिआरआव थानाय सेंग्रा सिख्ला जायफ्रा माने लेखा फरायफुंनानै जेबो जायासै, जेबो मोनासै, बा सोरबा सोरबाया गोबां बेखार दं, बेफोरनि फारसे राहा लानानै माने राहा लानो हायोब्ला जोङो मोजां मोनगोन आरोना। जों साफ्रोमबो रायजो राजाया गोजोनथों। आं बेखौनो ससे गोसोआव बुंनो साननायखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनि गेजेराव बुंनाय जाबाय।